Iya. Oh sabri gitu. So guys, tang unduna sedang deh, mbak sekarang haya jalan dong. Isi di health problem jalan karena mbak anda menunggu ini. Dos tin sisa bekama ang channel lawang video gakina. Mbak dakal boy 9 tarikau जोङो दखान बानायदोंमोन ना मोनसे फिसानो बे फिसा दखानखौ जों 9 तारिखाव ओपनिं खालामदोंमोन खिन्थु दासिमहालागै बे भिडिअखौनो होनो हायाखै आं माने हेल्थआ थिग नङामोन ओमफ्राय दा आरो जेब्ला होनो सानदों अब्ला बे समाव हेल्थआ गाज्रि जादों मबाइलखौनो एडिट खालामनो मोनाखै मानो मोनाखै ओमफ्राय दाबो नै स्पिड रायलायबाय थानाया गोसा रायलायनो हाया जाना दं एकदम दाखालिथ' हराव हरसे उन्दुनो हायाखै दाबो बेरायनोबो हाया मानोबो हाया उन्दुना थाबाय थानाय ओंखामबो जाबावाखैसो आङो ओरैनो ओंखाम माइदि संख्रिजों गलायनानै जानो हाया होमबाबो उपाय गैया दा दाखालिनि भिडिअखौ होना होदोंसै आरो आं नोंथांमोना खिन्थु दा साननैसो आंनि भ्लगा लेट जागोन ओरैनो 10 दिन लेट जाखाबाय आरो लेट जाबावगोन जेब्लानोखि आंनि हेल्थआ रिकभार जायासिम So guys, दा दै गासिनो बेनिफ्राय दिनै दखान ओपनिं दङ साफा सामानफोरखौ लांजोबना दखानाव दोनहैबाय दा दुगैना लानो नागिरदों दुगैना लानानै फुजा एसे होदोंसै ओमफ्राय बानायदोंसै आरो दिनैनिफ्राय दखाननि बिबाराव फुल होना लाग्रोनि आं थाब थाबनो नै बे फांसा जों खेबसे भिडिअ बानायदोंमोन दानफायनानै दा बिसिमल' जाना दं ओमफ्राय बेफोर एसे माबाजोब्बाय गाहायाव एसे गेदेरमोन खिन्थु दा बे गेदेरा गैला माने माबा जोब्बाय खिन्थु बिलाइ गोदान ओंखाराखै ना दैज्लां समावबासो मोजां जागौमोन नामाथाय दाथ' जेबो माबाया ग्र' जाखाया नालाय दा टाइमाव साननैसो थानानै बैसागु बायनायनि उनावसो मोजां जाजोबगोन गासैबो खिन्थु नै दा बिदि जाना दं उनाव जाबावगोन ना जाबावलाना बिदिनो थासिगोनथाय बियो नायनांगौ र' देनां देखायगोन आं जुदि देरोबाथाय आरो थैबाथ' गैला दाथ' थैथ'वाखै आगोलाव दानस'नानै दोननाया बिसोरलाय थ' गाइस दा फुजा होनागासिनो जों So guys, भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोननिसिम मोनसे गेमिं एप्लिकेसन सायाव बुंनायनि जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल नोंथांमोना बेयाव जेब्ला रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हायो लोगोसे बेयाव शपनि अपसनबो दं नोंनो जुदि माबा फैसा रिसार्ज खालामनोबाथाय रिसार्ज खालामना लानो हागोन So guys, नोंथांमोननो दा आङो ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनानै देखायदोंसै फार्स्टआवनो आङो 200 अबे साइडआव होनो र' नायदोंसै टाइगाराव होबाय आं 200 रुपिस नोंथांमोना नुखादोंआनो दा रिजाल्टखौ नायदोंसै आं मा जायो अके फार्स्ट टाइमावनो मोनबाय आरो खेबसे नायबावदोंसै आं एबारबो 200खौनो होनो नायगोन एबार अबे साइडआव होनो दहायथ' टाइगाराव मोनदों आङो ओमफ्राय एबार नायबावदोंसै र' नोंथांमोना गेलेबाथाय खम गेलेबानो जाबाय आरो ना एसेबांखिनि अफार गेलेनो हाया बेयावनो आरो 200 होफिनबाय आं माने टाइगाराव 200 होफिनबाय नोंथांमोना नायना लादो बेनिफ्राय बेनि रिजाल्टआ अके एबार खेबसेबो देरहाबाय नोंथांमोना नुखादों बेनि उइड्रलाबो जोबोर इजि नोंथांमोना उइड्रलाव थांनानै नों UPI जों नङाबा नोंनि बेंक एकाउन्टजों हागोन नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ बेयाव होना लाबानो जाबाय दसेनो साक्सेस जागोन आङो डेसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे नोंथांमोना थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय So guys, पुजाखौथ' होखांबाय खिन्थु आङो दा अपेनिंखौ देखायनोसै इखौ बरनदोंना बरनाखै बरनजोब्बाय आं सब फैसा मोनसै फैसा लाबाय फैसा दा मोजांनो दाननांगोन Lấy mama tục này nhiều Mệt thầy giúp Linh linh là Mệt thầy ăn giúp Linh lạp đi Linh lạp mệt thầy ăn giúp Đây đang ở 감살래 봐나 뭐나 말을 낭드 오프닝 전에 와 말이 낭드 모자이 나거든 दा थालिर बेल लानानै फैदों र' मानसिफोरखौ लिंहरदों बुट जानो थाखाय फुजा होदोंमोन ना बा र' आं थालिर बिलाइ दानना लाग्रोनि फार्स्टआवनो मेथाइआ सोर जागायग्रोखो कास्टमारा फार्स्ट कास्टमारा गालियासो आंनि फार्स्ट कास्टमारा आंनि फार्स्ट कास्टमारा बुजा माबागासिनो सेकेन्ड कास्टमार नामा आरो लाबोगोन नामा
Soket nanggo. Oi nih, kamu tuh munci. Nagir laju. Deh, boleh ho isi. Bisibang bagel दा जिरायनो थाखाय बेयाव माबा लाबोदों दा जिरायनोथ' नांथारगोन ना दाखाल बावै दं थाइजौ बिफांखौ हाख्लायनायाव बेखौ बानाय बिराद मोजां बानायना दोनखादों आरो साब्रै जिराय जागोन आरो देन्जार गिलिर रिमजिमाथ' दहायनिफ्राय ताताय होगासिनो जानाया फिलौ जाजोबसिगोन नोङो मेथाइ जाबाय थानाया फुंनिफ्राय ओइ तात दा मिथिं हा इसोरखो एबार जुमाय लोंबाथाय डाइरेक्ट फैखाद' मिन्थिबाय बोरायफोरनि थाखाय मोजां जासिगोन आरो मोनाबाथाय जुमाय लोंनो थाखाय बेयाव फैलाय आसोलफोरा एब्रा मद खाबो कारने मद खावा जागा Kete sana kita tahu ya, ansia. Harus tanglai gende. Gak kena musa. So guys, दिनै सानसेयाथ' न'आवनो जोब्बाय होननाय बायदि जायो ओमफ्राय आं दा लांगोनायाव थांनि ओमफ्राय लांगोनायाव थांनानै आं कारेन्टनि लाइट लाना फैनांगौ माने कारेन्टनि माने बेटारिनि लाइट जाहाथे कारेन्टआ थांब्लाबो 4 घन्टा 5 घन्टा बे लाइटआ सोलियो बेटारिजों बेफोरबायदि लाइट लाबोगोन आङो दा ओमफ्राय नङाबाथ' प्रब्लेम जागोन ना दा टाइमबो बारा गैला आं दिनै मा बानायगोन मा बानाया जेबो बानायदिया माने बिदिनो कनफिउज जायो माबा मोनसे बानायगोन सानना थाबाथाय मा बानायगोन मा बानाया टाइम नेनो टाइमानो जोबलाङो ओमफ्राय लास्टआव जेबो खालामनो हाया जायो बेनिखायनो जेबो टाइम नेनाङा दा आंबो टाइम नेला बे भिडिअआ बोरै जालांसिगोन आं बेखौ मिन्थिला दा आं थांबाय थादोंसै solar battery so guys साननैसोखौ नेथारदो सेन रिकभार जागौ मानि आं दा जेबो भिडिअ होला नोंथांमोना बावनाल' थांनाङा आरो आंनि चेनेलखौ माथो मानसिया भिडिअखौनो होला बावनानै थांनाङा बिदि फैगोन लासैनो फैगोन आं आरो लागैले हाथ्राबा 10-10खौनो आरो रेस्ट लाबावगोन आङो बेनि उनाव फैदेरनोसै लासैनो दा हायाबालाय मा उपाय ना खिन्थु बावना थांनाङा आरो बेनो दे थेंक इउ